हेलौ लोगोफोर गासै नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। माने जोङो मोनसे ओरैबायदि माबा बानायनो नागिरदों आरोना, मा होनो गान खननो नागिरदों जोङो, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरोना। कम्पिटिसन माने बादिलायगोन आरोना जोङो, सोरना साबसिन जायो जों दामनाय देनायजोंबा खोनानाय नङा आरोना। बेखौनो जोङो दोनथ'नोसै, जोङो बे मा बुस्थुखौ दामला। दामग्रायालाय दंखायोमोन। मा गानखौ खननो ओमफ्राय? दाया आंनि नङा। दाया आंनि नङा ना? बेखौ दोनथ'दो, बेखौ दोनफिनसै सिगाङाव। जोङो माने एकदम खनग्रोनांगौ। माने नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर आरोना सोरनिया साबसिन जादों। जोङो दाया आंनि नङा गानखौ खिन्थु लिरिक्सखौ गोसोआव गैजोबा, माखासे बानायनाय जागोन आरोना। नोंथांमोना लिरिक्सआ जुदि बारस' बुरस' जादोंबा नोंथांमोना बेखौ जेबो दासान आरोना, खालि नोंथांमोना सानना ला बेखौनो, गाराङा सोरना साबसिन जादों बेखौ साननानै ला। खिन्थु आंनि गाराङा मोजां जाखाया दै। दासो गय जाहोबाय नों आंनो खि मोजां जाबाय। आंबो जादों ना गयखौ, होमबाबो बोरायो एसे। बे थगायनो नागिरदों बिरादनो। गावला आंखौसो गय जाहोदों होनलायबावो। गावनो जादों। ए जागायलाय नोङो। दे नों जागायग्रो। होद नों खनग्रो। नों खनग्रो। आइया होद आंहा जाया दे खनग्रोलाय। नों खनग्रो। होद खनग्रो। बियाव फैसा गारदावनांगोन माथो। थाब फैसा लाबो। दे रा खनग्रोदो दे। फैसा गारदावनांगौ होमबा? आइया फैसा दङ नोंनाव? औ। दिलायबाबो जायो। फैसा गारदावनो खनग्रोनो बावबाय मानसिया। फैसा खुस्रा दङ? फैसा खुस्रा दङ। बेखौ लायोना बेखौ लानो? दे वान रुपिसखौ लाबाय आङो। वान लाबाय। नों खनग्रो। आनलाखिलै। नों खनग्रोनांसिगौ बे। नोंथांमोना नायलांबाय थादो, खोनासं र'। दाया आंनि नङा, मा स्केलजों खननांगौ? दाया बैयाव जेरै स्केलाव दङ बिदिनो खन। स्केलखौबोथ' मिथिया। खनसे दे लोगोफोर। दाया आंनि नङा, रजे आंनि नङा, सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो। सिरिथाब्रा। जावलिया बारनिसो, दाया आंनि नङा। मिउजिक जाबाय आरोना बेवहाय। थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया। हैद बावबायलै फोरमायनोसै नङामोन। र' जायासैलै र' आं खनफिनो दे। हैद आं बे सुरजों हायालै। मान्दार बिबार बारैनि दाया। औ बिसो मोना। हैद आं बे सुरजों हायालै र'। रावनिबो नङा रजे बियो बोथोर। आं प्रेक्टिस गैयाना बावबाय। बारना जाखाया आंना र'। दे लागाव। दाया नैबेसो खनसै आं। दाया आंनि नङा, रजे आंनि नङा, सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो, जावलिया बारनिसो, थांनाय फागुनाव मान्दार। बावबायलै दे नों खनदो। बावजोब्बाय आं सुरखौ बावबाय, खोनासंगासै ना। दे बिदिनो आंबो माबाखौ लिरिक्सखौ बावजोब्बाय आरो सुरखौ बावजोब्बाय। गैया। देलाय खनलाय। दाया आंनि नङा, रजे आंनि नङा, सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो, दाया आंनि नङा, रजे आंनि नङा, सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो,
daya angni nङा wow ओमफ्राय थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रुजि बियो बोथोरनिसो जाबाय हाब नों हाबायथ' दाना आंखौथ' आंनिखौ नङा एबार अबेखौ लानो जारलालै एबार हा र' दे गोसोखांलायसै माखौ लानो र' एसे एबार मोजां लानोसै दारिबो गैया जाहैबाय जोंनि गामि समायना बेखौ नङा रोमै रोमै नुहुरनाय दे रोमै रोमै नुहुरनाय आदसा आयौ बिग्रायनिखौल' लाखायो आसोला आंहा ओमफ्राय बिग्रायनि जाथारा होग्रोदो नों एबार रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामियाव लागाव बुङा मानो सना हागोन दा बेहा नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामियाव बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो आदसा एबार आं खनसै माने आं दहाय खन लानायखाय बे नंगौ नुनो आरो आंखौ रोङा नंमारदों बियो नै एबार आंबो होख्लायनोसै रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामियाव बिनि बोरै मोनो ओमफ्राय बुङा मानो सना बुङा मानो सना नंगौ नामा सना लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामियाव गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो माने आं गानखौ रोङा नालाय गाव रोंनाय रोंनायखौल' बुङो बियो नङाबा आंबो हायो दे नों माखौ हायो मा आंनो हायो होनलाय आंल' सेलेक्ट खालामनानै नङाबा आंहासो बरनाय जादों ना सिमाङाव नुदोंमोन आं मोनसे गोदोनि फुरानाखौ बर'नि फार्स्ट केसेट गोदो अडिअ केसेट ओंखारदोंमोन ना बड' मडार्न सं होननाय ओमफ्राय बे केसेटनि आं लिरिक्स सिमाङाव होननायखौ आरो बड' मडार्न संनिमोन आरोना नोंथांमोन बियो नङा आं लिरिक्सखौ गोसोआव गैयाबा एसे गोसोआव थानायबो जानांगोन ना आं एसे गोसोआव गैयाबा गसाइखौ गोसथोलायबाय आं लिरिक्स रोङिखौनो नों होख्लायबायबा आंबो होनांगोन ना बेखौ होनसै र' गसाइखौ गोसथोलायबायखौ नंला आइ बेखौनो सिमाङाव नुदोंमोन आं खनगोन एसेबार खोनासंनो आंबा नों खननायखौ खोनासंदों ना मिथिबाय माने रायजो नोंथांमोन आंनि लोगोफोर आंनि गासै साबसक्राइबार लोगो नोंथांमोन माने मा होनो बे सिमाङाव नुदोंमोना जाहैबाय गोदोनि फार्स्ट केसेट अडिअ केसेट ओंखारजेननाय बर'नियाव बड' मडार्न सं होनोमोन बेखौ खननोसै आरो ना 1 2 3 go सिमाङाव नुदोंमोन आं मोगथाङाव नुदोंमोन आं लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबायमोनदि रोमै रोमै नोंनि गारांखौ नोंनि महरखौ सिमाङाव नुदोंमोन आं मोगथाङाव नुदोंमोन आं लामा सामायाव नुदोंमोन जाबाय दे सिमाङाव नुदों गोसोआव गैया गलाब मन्दिराखौ होनि दे बोखेलायनायखौ दे जागोन दा बे आंना बेबो बड' मडार्न संनि नामा सारिगामा सानजारांनिसोमोन खोमालै
सानजारांनिसोमोन ने 2 नाम्बार सानजारां ना 1 नाम्बार दंमोन दा बियो दे सानजारांमोन दा नों बुंदो गला मदिरा होनलायनाया नोंखौनि र' थिं थख' जाथारलाय ना बेहाय बथल गला मदिरा नोंनो आंनि जिउ अरायनि समाव सुग्लाय होयो आंखौ गला मदिरा नोंनो आंनि जिउ अरायनि समाव बिदि बुंनाय बोरै बुंनाय सुग्लायो आंखौ नोंनो नामा आंनि आं रोंला दे गोदो बावजोब्बायलै लिरिक्सफोरखौ ना र' मालाबा नोंथांमोननि सिगाङाव मोजां लाना फैफिननो जोङो प्रेक्टिस मोजां खालामनानै आरोना मा सुरै होनो ओमफ्राय जोंथ' खुगा मेथाइसो खनो ना बेजों माबाजों रोङा जोङो खननो बिदि माबाखौ दे नोंनि महरा गोजा गोजाखौनो स्राय हरदों गला मदिरा आंना हायाव थांद्रायगोन दा नोंहासो गला मदिरा नोंनो आंनि जिउ अरायनि सना गला मदिरा नोंनो आंनि जिउ अरायनि सना ना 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 गाराङानो जालायलाङा या खुगा मेथाइ होनसै स्रायनो लास्ट नोंनि जिउनि ना बोरै मोनलाय नोंनो आंनि बोरैबा नों लाय नों माबाखौ होलाय नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि गाननाया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा आय' ददेरे नोंसि नामा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि गाननाया गोजा गोजा नोंनि फोथाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि गाननाया गोजा गोजा जाबाय ने हा आसा खालामो नोंथांमोना दसे जोंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालामबाय आरो इन्ट्रेस्ट लाबाय नोंथांमोना जास्ट बे नोंथांमोनखौ इन्ट्रेस्ट खालामनो एन्टारटेनमेन्ट हिसाबै खालामनो आरो नोंथांमोनाबो सम सम मालाबा न'आव थाबा बिदिनो इन्ट्रेस्ट खालामनानै इन्जय खालाम गावनि लाइफआव जेब्लाबो नोंथांमोना इन्जय खालामनानै थाबाय थानांगौ जेब्लाबो खुसि थाबाय थानांगौ सिन्था धारा बांद्राय खालामनाङा जेब्लाबो गोसोखौ खुसि लाबाय थानांगौ बिदिनो दामनाय देनायफोरखौ सोलोंनो ट्राइ खालामनांगौ अब्ला नोंथांमोना गोसोआ गोजोननाय थागोन मालाबाबो मानसिया सिन्थायाव थानो नाङा सिन्थाखौ जेब्लाबो जोगार हरनानै माबा मोनसे खुसियाव बा इन्ट्रेस्टआव माने इंगेज खालामनानै थानो हायो नामा नोंथांमोना बेखौ नायनांगौ आरो नङा होमबा जोंथ' मालाबाबो सिन्थायाव थाफेरा ओरै बेरायनाय ओरै थांनाय माबा मोनसे गावनि लाइफनि साक्सेस खालामनाय फिसा फिसौ खामानि मावनाय नोंथांमोनजों सम मोनोबा इउटुब चेनेलाव फैनाय बेफोरबायदियानोसै नङा होमबा जोंना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोन बाय बाय आइ नै ओरै खारना हरलाय एसे खाथियाव माबायदि नुयो जोंखौ बाय बाय लोगोफोर